गब्ला गाथोनाव माने कलेजनिफ्राय पार्टि जानो थांगोन आरो ना। सब मोनफैबाय आरो ना सासे लोगो दं नै दखानाव फैनायबाय। फाइनेल दा कलेज थांनो गारिखौ फुल स्टार्ट होना लाग्रोनोसै आरो ना दसे माने कलेज थांनो ओंखारदों आरो ना। नै एगजाम दं दिनैजों मोनबा थांगोन आरो ना, आरो मोनसे दंबावो। नायदो गाइस फुल स्टार्ट होना लाग्रोबाय आरो ना गाइस आं दा नै। सब मोनफैबाय आरो ना सासे लोगो दं नै दखानाव फैनायबाय। सामफ्रामबो एडभान्स जाफैखायो बेना, मालाय गोसथोनायखौ दोनफैबाय थायोना इयो। ओरैनो सोना दोन ओरैनो। आसोलफोरा लिडार माखाया जोंना नै, लिडार माखाया सार माखा माखासेयालाय आच्छा। One eternity later. एबार बोसोराव माने दासिमबो मासेबो एन्जर मोनजायाखै आरो ना। माने सोर मोनजाखै एन्जर कमेन्ट खालामना खिथाहरलाय, आरो सोर एन्जर जाया कमेन्ट खालामना खिथाहर गाइस। नै इयाव मानैया आरो ना मोसौआनि माबायदि नुदों गाइस कमेन्ट खालामलाय। नै बेनो आरो ना, हाजोआ एसे खाथियावनो आरो ना, बाराद्राय गोजानद्रायावबो नङा माने खाथियावनो। ओमफ्राय ओरैजाय गब्ला गाथोन दं आरो ना, ओमफ्राय बेयाव माने गब्ला गाथोनाव माने कलेजनिफ्राय पार्टि जानो थांगोन आरो ना। मा होनो एगजामा 20 तारिखआव जोबोबा 21 बा 22आव थांनाय जागोन आरो ना गाइस। बेयाव माने पिकनिक जानो आरो ना कलेजनिफ्राय, माने बर' स्टुडेन्टफोरा आरो ना, अनलि बर' स्टुडेन्ट आरो ना गाइस। नायलांबाय थाबानो जाबाय गाइस भिडिअखौ।